Hello लोगोफोर दिनै नोंसोरनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों आरो ना नैबे माइ गुदामाव माने नैबे माइ गुदाम आरो ना नैबे सिङाव माइ गुदामाव नैबे माइ गुदामाव थारमाने आं एन्जर बिसोरनो खिथादों आरो ना लोगोफोरखौ थारमाने सोगासिनो आरो बिसोरो नोंसोरनो देखायगासिनो एन्जरफोरखौ बेसेबां मोनखो मा मोनखो आं नोंसोरनो देखायगासिनो आरो ना नैबे माइ गुदामाव आरो ना दा सोगासिनो लोगोफोरा नै सोगासिनो दोङो आरो ना नै हाहा सोगासिनो माने अफुंजोब्बायमोन आरो ना अफुंजोब्बायमोन नै सेस अबस्थाया माबायदि जाखो नाय लोगोफोर ना आरो मासे मोनगासिनो दोङो दा बर्थमान बन सुजिगासिनो दोङो मोनां अबस्थायाव आरो ना नै मोनबाय होसोगासिनो दोङो हमबाय एन्जरखौ बेसेबां मोनखो खिथिनि आं ना लोगोफोर नाय आरो ना बाय